hangsw goदान neo deh. Udah baca banget hangsw tadi. Karena bulan Para gidiर orang nih juga zain lah. Mungkin si medium nih goदान sih ada. hangsw goदान orang kau yang punya nama lah. hangsw goदान orang kau yang punya. punya kan? Mako? Punya. Nó phang lại vì thế này. Nian gila. Liu pa ya? Rồi buồn rồi. Tao lại chứ. Hati boleh kan silona ngang ni. Gang xe. Tamil Nadu ni hangsw goदान करे ने कोई जाला ले ना कर बाबा. Deh, yo bu. Cô già ní này ngồi. Thi đang gần. Asamnya hangsw balai. जोंनि आसामनि बालाय मेजेम टाइपफोरखौ मोनजागौमोन दा बेयाव आदारखौनो मोनजाया माबा रांख्रब रुंख्रब सफैनानै खै मासजों सफैयो मास मोनसे मोननै लाखायो गारियावनो बेनिफ्राय बेयाव पार्सेल बेयावनो रानख्लेजोबो होमबाबो जानांगौ जायोसै नै आरो मोनसे खोथा बावनासो दं जोंना आलासिफ्रा ना बोनहैदों दा मोनबोबायबा देखायहरगोन आं दा बोननायखौ देखायहरगोन आं एसे उफाय गैया मालाय जायगायाव थाफैनाय खोथा बायना जानांगोन न'आवबा बेफोरखौनो किल' किल' मोनजायो गोदाग्रायाबो आथा नाग्रासोलै नै आंना थांगोनबो गैया Kita pun lah kalau macam harus tahu, wan saya pun macam dia. Oh, nasi dah tu sudah ni. Kalau kan dalam orang kami tu kan kalau makan kan. Người già phân rừng sứ lưng là ăn được mơn, ta một người già có sơ lắng là gì vậy?
Radma, beखौ गांलाबलाबाय होन नामा? आथिं माबा दै सानस्रिनो गोरों जायोनो। जिरखादों आं जिरखादों जिरनायालाय। आं जागोनलै दाबो। जोबखानोसै nih. Jepang sini. Udah aja, Bu. Yang motor mereka itu pwidwng, goजान जायो. आं थानायनिफ्राय एसे गोजान जायो नालाय खस्थ' खालामनानै एसे नेथ'थारदो दसे थाथ' र' जाथारसै नै गोदाखांथारबाय आंनि बिनानाव जायो माबानि क'क्राझारनि खामानि मावनायाव सित्रा एयारपर्ट खाथियाव मावो आरो बिसोरो मालाबा आं बिनानावनि जायगायाव थांबा सित्राखौ देखायहरगोन हेल' आं दा हांसो ओंख्रि हांसो भाजा एवनो नागिरदों नायलांबाय था गोदाखांबाय नै दा संनोसै हांसो बेदर खम जाबाय नामा नायलांबाय था आं मा सिस्टेमनि एवो होबाय सामब्राम होबाय आरोखि सामब्राम होबाय आं दा नायबाय था आरोना नायलांबाय था माबायदि बानायना जाहोयो आलासिफोरनो आंनाव आलासि फैबा आं बिदि एवनानै जाहोयो आरोखि एसे सामब्रामा एसे खामहाबनांगौ माने सामब्रामा एसे खामदौबा माने मोजांसिन जायो आरोखि खस्थ' खालायनांगौ जोबोद खस्थ' ओंखाम ओंख्रि संनायाबो ओरै नङा बिराद खस्थ'थार गोलोमजोबखायो नै आंथ' गोलोमजोब्बाय सिजोब्बायानो जाहांबाय आरोना थावखौ एसे बुरजा होदों आं ओंखायनो खामद' जादों जाबाय आं दा बेदरखौ होनोसै आरो दा बेदर होबाय आरोना होबाय
जानोसैलाय हालदै होग्रोनोसै हालदै हालदै दोनग्राबो नै आंना मा सिस्टेमनि खेब जानोबा खेब जानोबा नै आंना एक्ट्रेसा मा लाबोना देखायफैदों आंनि एक्ट्रेस बेयो दा जागोन ना र' आंनि माबा मस्ला होग्रोनोसै मस्ला एसे होबावनोसै मस्ला होबाय मा देरलायलायखो आंनालाय हांसो बेदरालाय नायबिना नोंदाया माबायदि नोंदाया माबायदि बुस्थु एवो बानलु होनांगौ नों दैसो होबाय दैसो होबाय बिदिनो एवखानांगौ आङो एसे खामथाबहां जानायखाय माने बानलुजों दैजों एसे गलायनानै होग्रोबाय आरो ना जाबाय आरो ना बेयाव बानलुजों दैजों होबाय मानो नङाबा खामथाबगोन ना ओमफ्राय दा आं बेखौबो ओरै होसनखानोसै आलुखौबो नै आलु होबाय आलु दरनैसो होदों आरो माने स्वाद जानायनि माबायदि बानायो आं आलासिफोरखौ बिदि बुजायो आरो ना एसे होनोसै आरो ना गासिबो होजोब्बाय आं दा दसे खोबहाबना दोनसै एसे हिट जानायनि खोबहाबबाय आरो ओंख्रिया मोनबाय नै दा एसे संख्रि साखिनायनि माबायदि जादों संख्रि साखिनायनि जाबाय बरिया जाबाय दा खांनोसै आरो